हाग्रामा महिलारि बिथांनि थाखायनो बर' हारिनि गेजेराव रोजा रोजा सुबुंनि जिउ खहा जानांबाय। बे दाबिखौ दैखांदों बिटिआर हाग्रा बिफाननि मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारी बिथाङा। आरो बिथाङा दाबि खालामदों एबा बिथाङा अजद होदों दि हारिनि खौसेथिजों लोगोसे हारिनि जौगानायखौ हारिनि खौसेथिखौ मालाब्लाबो हाग्रामा महिलारि बिथाङा लुबैया। बे अजदखौ खालामदों बिटिआर हाग्रा बिफाननि मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारी बिथाङा। आरो लोगोसे बिथाङा फोरमायदों दि हाग्रामा महिलारि बिथांनि अयथासारनि थाखायनो आरो हाग्रामा महिलारि बिथांनि साननाय हनाया मोजां नङैखायनो गोबां बिपिएफनि दैदेनगिरिफोरा बिपिएफ नागारनानै इउपिपिएल राजखान्थि दोलोआव जगदान जाफैदों होनना बुंदों। लोगोसे थांनाय 17 बोसोराव मा खामानि मावदों मा मावाखै बे बाथ्राखौ बिपिएफनिनो माखासे सुबुंफोरा एबा सोद्रोमाफोरा मोनफ्रोमखौबो रोखा रोखा इउपिपिएलनि दैदेनगिरिफोरजों जिरायनानै सावरायलायनानै अजद दिखांदों बिटिआर हाग्रा बिफाननि मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारी बिथाङा। आरो रनजित बसुमतारी बिथाङा दाबि दैखांनाय बायदिब्ला हारिनि खौसेथिजों लोगोसे हारिनि जौगानायखौ हाग्रामाया मालाब्लाबो लुबैया होननानै बिथाङा अजद दैखांदों। आरो बेजों लोगोसे गोबां मानि बाथ्राफोर जेराव हाग्रामा महिलारि बिथाङा थांनाय 17 बोसोराव मा खामानि मावबोदों आरो हारिनि गेजेराव दाङाबाजि माबोरै लाबोनाय बेफोरबायदि गोबां माने अजद दिखांदों बिटिआर हाग्रा बिफाननि मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारी बिथाङा। दानिया फैदो बिदिब्ला बिटिआर हाग्रा बिफाननि मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारी बिथाङा हाग्रामा महिलारि बिथांनि साननाय हनाय आरो बिथांनि मावनायनि सायाव माबायदि अजद दिखांदों बिथांनिफ्राय जों आबुङै खोनासंना लादोंनि। बिथांमोना थांनाय 17 बोसोराव जा मावदों जा मावाखै बेखौ रायजो राजाफ्रा नुखादों। आं बुंलायनाङा, बिथांमोननि दोलोनिफ्राय जाय मानसिफ्रा दिनै हाग्रामानि सोबख'नाय नासयनाय गादबनायखौ सहायनो हायैयाव हारिनि गेजेराव दाङाबाजि लाबोलायनायनि थाखाय आरो समाजावहाय मोनसे बिशृंखला थासारि सृष्टि खालामग्रानिफ्राय बारग'नो थाखाय बा हारिजों हारि गुबुन हारि बर' हारिनि गेजेराव सैलाय लाबोनायखौ सहायनो हायैनि थाखाय दिनै गोबां दैदेनगिरिफोरा बिपिएफखौ नागारनानै इउपिपिएल दोलोआव जयेन जाफैगासिनो दङ। बिथांमोननि खुगानिफ्रायनो जोङो खोनागासिनो दङ हाग्रामाया मा मावदों मा मावाखै। गतिके बिथाङा जे जेबो मावाखै, हारिनि देरहासारनायनि खामानिखौ बिथाङा मालाबाबो मावनो गोसो गैया, हारिनि जौगानायजों लोगोसे हारिनि खौसेथिखौ बिथाङा लुबैया, बे बाथ्राखौ बिपिएफनि मानसिफ्रानो बुंगासिनो दङ। आरो जायफ्रा जोंनाव फैनानै दिनै बुंदों बेखौथ' हयथ' गुबुन मानसिया पलिटिक्स होनना साननो हागौ। बिपिएफनि मानसिफ्रानो जोंजों बे बाथ्राखौ सावरायबाय थायो जे हाग्रामानि गोरोन्थिनि थाखायनो रोजा रोजा मानसि बर' फिसाफ्रा दिनै जिउ खहा जानो गोनां जादों। हाग्रामानि गोरोन्थिनि थाखायनो जोङो गाहाय थाखोआव थांसिननो गोनां जादों। बे बाथ्राखौ दिनैबो बिपिएफनि दोलोआव थानाय मानसिफ्रानो बे बाथ्राखौ बुङो।